मोनसे दुखुनांथाव जाथाय नीलावती नार्जारिया रायजो राजानिसिम आखाइ खबजबनानै अनसुंथाइ हास्थायदों। गसाइगाव 13 अक्ट' 3 दान 2023। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि बुरासारा गामिनि थागिबि चित्तरन्जन नार्जारिनि आंगो बिसि नीलावती नार्जारिया गोलाव 1 बोसोरनिफ्रायनो गोब्राब बेमार जानानै सैनांनानै दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांजोनि देहायाव गल ब्लाडाराव अन्थाइ जानानै दं, लोगोसे मोदोम बुनाय आरो गोबां गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै गावनि जिउजों नारा-नाथा जुजिबोगासिनो दं। दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि फिसाइ चित्तरन्जना गावनि बिसिखौ हामजानो लुबैनाय फारसेथिं नखरनि रां-रुफानि आंखाल, मा खालामनो मा मानो राहा गोथे जानांनानै आगोर मोनाखै। बेनिखायनो गावनि अनसुलि बिसिनि जिउखौ फोथांना लाखिनो थाखाय दुलाराय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ हास्थायदों। दुखुथिया नखरजों लोगोसे फिसाइ चित्तरन्जन नार्जारिया एकाउन्ट नं 3527706546 IFSC SBIN 000796 जामबुं नं 6909274896। गिबियाव खुलुमबाय रायजो राजाखौ। आंनि हिन्जावा बेमार जानानै दं, गल ब्लाडाराव अन्थाइ जानानै दं। बेसे गोबावसो? बिदिनो 1.5-2 बोसोर जाबाय आरो दा बेखौनो दिन्थिदों, सेसा खालामनानै दिन्थिहैदोंमोन सिभिल क'क्राझारावहाय। बिसोर बुंहरो न'आव थांनानै एसे देहा राखांहोग्रो, ओमफ्राय फै बा बिदि लाङै लाङैनो आंहा धोन सम्पतिया जोबलांनो हमदोंसै। आरो बिसोर बिदिल' बुंहरो, आं मा राहायै लाबावनो बेखौ साननानै बुंदों आरो दा आङो बेखौ नागारनानैहाय आरो बेंटल थुक्राझार होननाय जायगायावहाय आङो बेब'स्था खालामदों बेखौनो अपारेसन खालामनो थाखाय। आरो बियो न'आव थानानै आइखां बायखां सानफ्रामबो थानो हाया, सैज' खालामनो हाया जोङो। बेखौनो रायजो खावलायनानैहाय दा आंहा फिसाफोरबो दङ, बिसोरखौ ओरै नायनो जाबाय, हारसिङै मानसि। आरो अननानै रायजो राजाफ्रा हेफाजाब होयो खोमा। आरो आंनि हिन्जावनि नामा जाहैबाय नीलावती नार्जारि, एकाउन्ट नाम्बारबो होनाय जाखागोन। बेयाव नायनानै नोंथांमोना रायजोफोरा एसे साहाय्य हरदो आरो बिनि अपारेसन जानायाव साहाय्य मोननाय बादि रायजो राजाफ्रा अननानैहाय। आरो दा लांगोन आङो आरो ओरै माबानि टेस्ट खालामनायबो दङ आरो रिपर्टबो नुजोबखायो गासैबो। बेसेबां होननानै खोन्थादों अन्थाइखौ? अन्थाइआ 6 मोनसे, ओमफ्राय मोनसे 7 आरो बिदि खोथा हरदों डाक्टारा। एसे बेखौ बुङो डाक्टारा 6 7 होननानैहाय। आरो बिदि होननानैहाय बुङो दिनै जाथारनाय नंलिया, नोंसोर न'आव थांफिनदो, 10 थारिखनि उनाव फैफिनदों, दिनबो हराखै, थारिखबो हराखै, मा मासाव लांनांगौ बेखौबो बुंहराखै। ओंखायनो गोलाव सम लानायखाय आङो दस्रा बेब'स्था लाबाय। दा आं थुक्राझाराव लांनानैहाय दिन्थिहैदोंमोन। बे बुंहरबाय दिनै थांफिनदो, नोंसोर थाखा फैसानि गरिबथार, नोंसोरो हानाय नङा बांद्राय थानोबो, थाखा फैसा खरस जागोन। ओमफ्राय बियो आं दा बिसोर होननायखाय आं न'आव लाबोफिनदों। ओमफ्राय लाबोफिननानै दा लांफिनगोन थुक्राझाराव दा लांनानै एडमिट खालामनानैहाय बे बुंदों हजोंनि थुक्राझारनि डाक्टारा, जों मंगलबाराव नायगोन, नोंसोर समबाराव फैनानै जमा जाफैदो, एडमिट खालामनानै थाफैदो होनना बुंनायखाय दा आं बे बेब'स्थाखौ लादों रायजो राजाखौ खावलायनानै। ओमफ्राय बिनि उनाव आंनि नीलावती नार्जारिया निदान सैनानै दङ, अन्थाइ जानानैहाय दुखु खस्थ' आरो सैसोनानै थानो हाया, जोंबो सहायनो हालिया। नोंथांनाव आयुष्मान कार्ड दंना गैया? दङ। ओमफ्राय बेखौ सिभिल हस्पिटालाव देखायहैदोंना देखायाखै? देखायदोंमोन। मा बुङो? बेयो बुंदों जेला अपारेसन जायो होमबासो बेखौहाय जमा हो बिदि होनदों। आरो दा अपारेसन जाब्लालाय बोरै जमा होनो जोंलाय, गाबोन फै दिनै फै बिदिल' होनो। आरो बेसे खोनासंबावनो जों सहायनो हालिया। दा बेखौनो जों बांद्राय गोबाव नेनो हालिया, फैबानो न'आव फैफिनबानो बारा जायो। दा नै बारा जानानै दङ।
माबादि हालोदाव दङ नोंथांनि हिन्जावा दा मोखांबो बुनानै दङ दा सानाय सुनाय आरो आलौनाय बे आलौनायानो बारा जायो थानो हाया जों बेसेबां सहायबावनो बेखौनो खावलायदों रायजो राजानाव दा थाखा फैसाबो नायनायनो जोबलांनो हमदोंसै बेखौनो